बिराद गोबावनि उनाव माने मेदामखौ लोगो मोनदों नालाय मेदामना डिपार्टमेन्टआ मेलमोन ना बर'मोन आंनिया इडुकेसनसोमोन औ इडुकेसन ना आच्छा माने जोंना आरो बर'आव आगोलावहाय मेजर गैयामोन नालाय ओमफ्राय डाइरेक्ट एमए आव लाबाय एमए आव लानाय जाबाय एमए आव बर'खौ लाहैनाय जाबाय आच्छा थिगानो दं मेदामखौ माने बिराद गोबावनि उनाव दिनै लोगो मोननानै मोजां मोनबाय आरो औ गेजेर जोंबो फैनो नाजासिगोन आरो सम औ थिगानो दं फिसाफ्रा एडमिसन लाहैनो फैनांगौना नंगौ मेदाम होमबा गोजोननाय थाबाय मेदाम हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो दायो बे समाव मोजाङैनो दङ आं दिनै मोनसे भिडिअ नोंथांमोनजों माने शेयार खालामनो लुगैदों आरो माने भिडिअआ एसे बानायनाया मथा मथि 10 दिन जाबाय माने 20 तारिखआवहाय जोङो माने बिएचि कलेजाव थांदोंमोन आरोखि ना बरपेटा हाउलि कलेजाव थांदोंमोन आरोखि दा बेवहाय थांनानै ओरैबादि गोजोननाय मोन्दों माने जोंहा माने बे कलेजनिनो सासे स्टाफ माने आदै मंगलसिं रामसियारि बिथाङा जोंखौ बिराद मोजाङै रिसिभ खालामदों आरो बिथाङा जोंखौ माने ओरैबादि माने कलेज केम्पासखौ माने जोंखौ पुरा माने गिदिंहोदों आरो बिथाङा ओरैबादि माने जोंनो देखायजोबदों आरो लोगोसे बिथाङा माने जायफोर माने फोरोंगिरि माने प्रफेसार बिथांमोनजोंबो जोंखौ माने सिनाखि खालामना होदों खारन आं 2006 आवहाय आं बिएचि कलेजाव माने स्टुडेन्ट हिसाबै माने आङो बाहाय फरायहैदोंमोन आरो 2006 निफ्राय ओमफ्राय एक्स स्टुडेन्ट हिसाबै आरो माखासे आंनि टिचार्स माने प्रफेसार्स माने फोरोंगिरि बिथांमोनखौ लोगो मोनदों आरो बिथांमोनजों लोगो मोननानै रायलायनानै माने जोबोद माने गोजोननाय मोन्दों आरो आंनि गोसोआव ओमफ्राय बे आदैया रामसियारि आदैयाबो जोंखौ बेसेबां हायो माने टिचार्सफोरजों माने प्रफेसारफोरजों माने पुरा माने मिट खालामहोदों आरो दा एथ' मोजां मोनसे परिबेस ना होमबा बेखौ मोननानै ओरैबादि गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो ओमफ्राय माने जों थांनायनि खारना जाहैबाय आंनि लोगोनि सासेनि माने फिसालानि एडमिसननि थाखाय एसे माने खबर लानो थांनाय जादोंमोन आरो बे माने बिएचि कलेजाव आरो ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नङा होमबा आरो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबाय ओमफ्राय आं दायो मोनसे खोथा बुंनो सानो माने आदै मंगलसिं रामसियारि बिथांखौ आं एकदम माने रोजा रोजा साबायखर होयो आरो बिथाङा माने जोंखौ ओरैबादि मोजाङै माने रिसिभ खालामदों रिसिभ खालामनानै आरो जोंखौ पुरा जिखिनि माने टिचार्स माने फोरोंगिरि बिथांमोन दंमोन माने प्रफेसारफोर बिथांमोनजों माने जोंखौ पुरा सिनाखि खालामना होदों आरो फोरमायनानै होदों आरो बिथाङा थ' बिथांखौ बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नङा होमबा गाइसफोर बिराद गोबावनि उनाव जोङो दिनै बिएचि कलेजाव थांगासिनो बरपेटा हाउलि कलेजाव बिराद गोबाव जाबायमोन आरो थाङिया ओमफ्राय नै दा जों साथामसो फैदों एसे इमारजेन्सि माखासे एडमिसननि एसे खबर लानांगौमोन आरो ओमफ्राय दायो नोंथांमोना केम्पासखौ मोजां देखायनोसै नङा होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाइसफोर जों साथामबो फैदों नै दायो दा देखायसिगोन आरो जों नोंथांमोननो जों दा बे समाव दंफैयो नै बिएचि कलेजनि एकदम बिल्डिं सायाव दं नै बे आदैखौबो लोगो मोनबाय नै गोदो माने 2006 आव आंबो फरायदोंमोन नालाय बे कलेजावनो ओमफ्राय नै बे आदैखौ लोगो मोनबाय आरो जोबोद गोजोननाय मोनबाय आदैखौ लोगो मोननानै आदैना गामिया मामोनलाय खाथालपारा ना थिगानो दङ ओरै थांनांगौ आरो ना थिगानो दं बिराद गोबावनि उनाव दिनै फैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो सारमोनखौबो लोगो मोनबाय गोदो माने फोरोंनाय सारमोनखौबो गोजोननाय मोनदों आरो ज' फैदों आरो जों एडमिसननि एसे खबर लाफैनाय जादों आरो औ बे जाहैबाय बिएचि कलेजनि केम्पास মনোজ দা কেনেকুৱা আছে খবৰ চবৰ ভাল না আচ্ছা খবৰটো মোৰ ভালেই বৰ্তমান কিবা কৰি চলি আছে বহুত বছৰৰ পাছত আজি লগ পালো না ভাল লাগছে দে মনোজ দাखौ लोगो मोनबाय आरो केमेराটো उठेल' फार्स्ट टाइम আগতে তাৰ পাছত गासिनो बे समाव एसे नोंथांमोननो देखायनोसै कलेजखौ
औ नै नायदो फेकाल्टि अफ साइन्स नै BH कलेज हाउलि रुमफोरखौ नायनानै लादो नै रुम नाम्बार 13 नोंथांमोना जिखिनि हायो देखायनोसै आरो जों कलेजखौ गोजौआव थांगासिनो दं बे समाव नायदो नै नोंथांमोना एसे नै नायदो सेमिनार हल लिरनाय दङ माने ओरै थांबाय आरो बियो नै जों दा थांगासिनो एसे देखायनोसै नोंथांमोननो जाहैदो नै बेनो जाहैदों नै सेमिनार हला रुम नाम्बार 222 दा जों आरो गोजौआव थांगासिनो दंलायो आरोबाव जों दा 4 नाम्बार फ्ल'राव दङ नै नायदो बिराद गोजौ जाबायलै आगोलावथ' 3 थालाल'सोमोन ना दाथ' एकदम 4 नाम्बार फ्ल'र माने फुरा माने डेभेलप जाबाय आरो जायगाफ्रा चेन्ज जाबाय बहुतनो आजि 2016 माबा 6निफ्रायनो नङा होमबा बिराद गोबाव जाबायमोन बिराद गोलाव आरो ना एकदम कमार्स फेकाल्टि कमन रुम PG कमार्स कोअर्डिनेटर PG कमार्स रुम नाम्बार 216 बे जाहैबाय नै लाइब्रेरि काम रिडिं रुम PG कमार्स रुम नाम्बार 215 बे जाहैबाय नायदो नै कलेजखौ नोंसोरनो क्लियार देखायनोसै नोंथांमोननो नै BH कलेज हाउलि पुरा माने गिदिंगासिनो आरो कलेजनि माबायावनो सायावनो गोजौआवहाय ओमफ्राय बेहाय मोनथाम स्ट्रिम दङ कमार्स साइन्स आरो आर्ट्स मोनथामबो स्ट्रिम दङ बेहाय जोबोद मोजां बे जाहैबाय लाइब्रेरि नै बिराद गोबावनि उनाव माने मेडामखौ लोगो मोनदों नालाय मेडामना डिपार्टमेन्टआ एमएलमोन ना बर'मोन आंनिया इडुकेसनसोमोन इडुकेसन ना आच्छा माने जोंना आरो बर'आव आगोलावहाय मेजर गैयामोन नालाय ओमफ्राय डाइरेक्ट MA आव लाबाय MA लानाय जाबाय MA आव बर'खौ लाहैनाय जायो आच्छा थिगानो दं मेडामखौ माने बिराद गोबावनि उनाव दिनै लोगो मोननानै मोजां मोनबाय आरो गेजेर गेजेर जोंबो फैनो नाजासिगोन आरो सम सम बर'नि फिसाफोरा एडमिसन लाहैयो समाव फैनो हागोन नंगौ मेडाम होमबा गोजोननाय थाबाय मेडाम जोङो दा बे समावहाय बड' डिपार्टमेन्टनि मानगोनां डक्टर दिपाली केरकेटारि मेडामखौ लोगो हमनानै ओंखारबोबाय केन्टिनाव फैबाय नै जों दा BH कलेजनि केन्टिनाव बिराद गोबावनि उनाव नै दिनै नैबे मनस्टाबो दङ मिथिजानोसै आरो जों नै बाहागिजों फैफादों आरो जों ज'नो नै फाग्ला आजि फाग्लासो दै मनस्टारनिफ्राय बुहुद बोसोर पाছত थ' नोंथांमोन आरो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखिसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोन दे थ' बाय बाय